Good evening, आंनि फेसबुक अनजाग्रा लोगोफोर मिन्थिना मोनो दि ससियेल मिडिया बयनिबो एडभान्स सिगाङाव थायो आरो जोंनि बयनिबो सिगाङाव सैथोआ ओंखारो। थ' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव किसुमान खोथा लानानै फैदों। नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो। जे आं रिकुवेस्ट खालामाखै जे नोंथांमोना माने साफ्रोमबो न'खरनि थाखाय बर'फोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। 1 मिनिट। खोथायानो जाहैबाय बिखायानो मावगायाखै आंना, मिथिबायना? माने बिखायानो दाबो मावगासिनो। माने मोनसे खोथा खोनादों आरोना, आं दा शेयार खालामनो हागोन ना मिथिया। माने जोंहानि आब' आरोना, बिनि गुमैया जिहेतु एक्स एनडिएफमोन, जेलाव दङ बिथाङा। फिसाजो सासेल' दङ। माने जेबो नोङो आं मोजाङै थानायमोनबा, खिन्थु मैयायो फैदों, नाहैनानै बिब'आ फैदों। जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु। माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो गुजुबाय होनदों। जुदि माबा मोनसे जायो, फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय? हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा। गसिगोन ना लामा नायनानै। बिखायानो मावगायाखै दाबो खोनासै। मायाव टेररिस्ट जोनोम जायो, मायाव उग्रबादि जोनोम जायो, निसय नोंथांमोना मिथिगौ। माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना। दाबो मावगायाखै, मिथिबायना? आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ, मानो बिबायदि खालामबाय दङ मिथिला आङो। आं इसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै, खिन्थु मोनसे रिकुवेस्ट, अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ, जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा, उन्दैनिफ्रायनो नुवाखै, दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ। मोनसे रिकुवेस्ट, प्रकाश नार्जारि, जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार, नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो, जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै, बिसोरखौ नाहै, मा जादों, जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम। बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो, जाहाथे जोंहाबो राहा गैया, जे बेनि जिखिनि नांगौ, जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा, बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया। मा होनो, जोंहा गुमैनि स्ट'रि, दिलिप बसुमतारी, बिथाङा जादों बिसोनात चरियालिनि सासे सिअ'मोन। ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन, बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन, जेराव दा आङो बारा जागोन बुंब्ला आरोना। बिनि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन, सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन। जेरैहाय आंनि लोगो सानैसो दं, बिसोरखौ गुमैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा, आरो गैजा रोङि न'खर हा हु बायना होयोमोन, सोरनोबा मोसौ